धेमाजि जिल्लानि समखन्थिनि टिएमपिके कमप्लेक्सआव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 36थि गायसनथाय सान फालिदों। आइजो अनसाय आफादनि 36थि गायसनथाय सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै धेमाजि जिल्ला आबोबनि आफादगिरि फुलेश्वरी दैमारिनि मासि सामलायनायाव खुंनाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो धेमाजि जिल्ला आबोबनि रांभान्दारि मनेश्वरी खेरखाथारिया। गेवलां मेला बुंथिगिरि महरै बाहागो लायो टिएमएमकेनि आफादगिरि गीतांजलि बरी, गाहाय आलासि महरै धेमाजि जिल्ला आबोबनि बारग' बुंथिगिरि प्रमिला नार्जारी बिथां लोगोसेनो हांख्रायजानाय आलासि महरै आबोबनि फोसावदिं नेहाथारि कमिला ब्रह्म, लेङाइ थुनलाइ नेहाथारि सोरजिला औवारी, बिडिसिनि बायजोनि बारग' बिएलटि अनसाय आफादनि आफादगिरि बिस्थिराम नार्जारी आरो बिडिसिनि बायजोनि बारग' एनडिएफबिनि आफादगिरि दलमेश्वर बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लायो। गेवलां मेलावनो बाहागो लाबावदोंमोन बर' कसारी अनसाय गावहायुंआरि खुंथायनि गाहाय खुंगिरि मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा। आरो दिनैनि बे 14 जुलाइ अक्ट'आ बर' आइजो माहारिनि मोनसे गोथार सान। मानोना बियो जों गोसोखाङोब्ला बा गोसोखांनांगोन बर' आइजो माहारिनि बै समनि अल आसाम ट्राइबेल वुमेन वेलफेयार फेडारेसन बियो दिनैनि बे गोथार सान 14 जुलाइ अक्ट'नि जोनोम मोनदों। आरो दिनै बियो 36 बोसोर खुंजानाय मोनसे सान दिनैनि साना। दिनैहाय बावहाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा खुंगा 36थि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जोनोम सानखौ फालिनो लादों समखं टिएमपिके कमप्लेक्स मुंनि जायगायावहाय। दा दिनै बावहाय आं फैनानैहाय गोसोखौ गोजोननाय मोनदों। लोगोसे आंनि आरो माखासे हास्थायनो लुबैनाय थाबावगोन। मानोना जाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव आलादा रायजो नागिरनाय सोमावसारदोंमोन, बेनि सेर सेरनो बा बेनि आगोलाव एसे आगोलाव दुलाराय बर' आइजो अनसाय आफादखौबो गोनांथि जाना फैनायावहाय जोनोम होनाय जादोंमोन। दुलाराय बर' आइजो अनसाय आफादाबो बर' हारि दानायनि थाखाय आलादा रायजो नागिरनायाव मैखोमैनो बाहागो लाबोदों। गोबां सातजेला खैदां खैफोद सौसिबोफादों। जोंजों लोगोसे थाफानानै हाबा मावबोनायाव गोबां बर' आइजोआ पुलिस मिलिटारि बुख्रुबजादों, थोबथे सोलोजोबनो दोनजादों, जिनाहारि खालामजादों, गावथारजादों। गायदे हेलेना रम्बामोनहा खासिबुसि पुलिसनि बेलायाव जिउ बावलांनांदों। जेसा बर' आइजोआ भुमकायाव बिसमुरि बावहाय जिनाहारि खालामजादों। बेफोर जारिमिन सोमावसारनायनि सेर सेर बर' आइजोफोरनि बे सैज्य खालामबोनांनाय, सहायबोनाय बे मोनसे गोथां जारिमिन, मोनसे बिसम्बि। दा जोङो ओंखायनो दिनैनि बे समाव जोङो बेखौनो बुंनो लुबैयो आङो सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि मावथि हिसाबै, बड' लिबारेसन जायगानि सासे मावथि हिसाबै आरो दिनैनि समावहाय सासे बर' फरायसा अनसाय गावारि खुंथाय बावहाय सासे सामलायग्रा खुंथायनि बिबान थानाय हिसाबै आं बेखौ बुंनो लुबैगोन जे जोंनि मावनांगौ हाबानि गिलिर बिबाना दाबो जोबाखै। आद्रा थानाय थांखि मिजिं सिमांफोरा दाबो नेनानैनो दङ। हारिनि जाफुंसारनाया दाबो जोंखौ नेनानै दङ। ओंखायनो जेराव मावनांगौ हाबानि बिबाना जाजोबाखै बावहाय आइजोफोरनि गेजेराव मोनसे जोंनाव गोदान मोनसे सिरि मोनखांनायनि फिन जांख्रिखांनायखौ जोङो जे लाबोफिननांगोन। बर' आइजोफोरनि जि मोनसे गणतन्त्र हादोराव बाहागो लानाय, हादोर दानायाव बाहागो जेराव लाबोबाय, समाज फोसाबनायाव जेराव बाहागो लाबोबाय, आरो जेरावहाय सोलोंथाइनि फारसेबो बाहागो लाबोबाय, आरो जेरावहाय बुंनो थाङोबा गोजोन बेखौ गायसननायनि थाखाय गोजोन लाबोनायावबो बर' आइजोफोर बाहागो लाबोबाय। बेफोर माने बावनानै थांथाव बाथ्रा नङा, गोसोखांजाथाव बे बाथ्रा। दा ओंखायनो दिनैनि समाव जेरैबायदि आइजो माहारिनि सुबुंफ्रा धेमाजि जिल्ला सिङाव बाहागो लादों, ओंखारनानै बाहागो लादों दख'राफोर, बे साबसिन जाबावनांगौखौ आंनि खावलायनाय थाबाय।
बे गोथार सानाव आइजोफोरनि बाहागो लानाया रोजा रोजा अनजिमानि जानाया मोजां आरो जानायनि मोनसे खाबुखौ लाहैनांगौ खालामहैनांगौ बेखौ आंनि खावलायनाय थाबाय आरो बर' आइजो माहारिनि बिहोमाखौ दिनैनि बे जोनोम सान फालिनायावनो बुंनानै फोजोबनो हानाय नङा मानोना गोलाव सम सोमावसारनायाव बिथांमोनाबो जोंजों लोगोसे थाफाथारनानै गोबां खामानि मावबोदों सातजार लाखि थांखियाव सहाय बोनांदों बेखौ जों मोनथिलायगौ ओंखायनो बेसेबां दुखु मोनबोनांखो सातजारला सहाय बोनांखो बा बेसेबां खैदां खैफोदजों मोगा मोगि जानांबोखो बेयो गोदान बाथ्रा नंला आरो बेयो दसेनो बुंनानै फोजोबनो हानाय बाथ्राबो नङा ओंखायनो जोङो सम बोथोर लानानै रायलायलांबायबो थानांगौ आरो समाज दानायनि फोसाबनायनि हारि दानायनि जोङो हाबा मावनाय गिदिर बिबान दङ बेखौ जोङो उनावहाय जयै खौसे बर'नि गासै बिमा माहारिजों लोगोसे माहारियारि आफादखौ गासैबो ज' जानानै जों मावोबा मावफुंनो हायै थानाय नङा आरो जाफुङै होननाय थानाय नङा जों गासैखौबो लासैनो मोनसेनि उनाव मोनसे जाफुंनो हागोन होननानै जों मिजिंथिदों इयुनाव माखासे हाबाफारिफ्रा जोङो रायलायनायनि गेजेरजों लानांगोन ओरैनो थोंगोथोङै जोनोम सानखौ फालिनाय बे जानो नाङा बावहाय समाज फोसाबनायनिनो न'खर दानायनिनो गथ' गथायखौ फोरोंनायनि सोलोंथाइनि सायावनो जोङो माखासे आयदाफोर लानानै बै सानखालि बा दिनैनि गोथार सानाव जोङो रायलायनांगोन बाथ्राफोर खोन्थानांगोन आरो जोंनि गेजेराव बोरैहाय बबेखौ लानानै नंगौखौ लानानै नंखायखौ गारनानैथ' जोङो आवगायनांगोन जेरावहाय जोंनि धोरोम खोरोमनि बाथ्राखौ आसार खान्थिनि बाथ्रा जेरावहाय आरो जोंनि इयुन जोलै दानायनि बाथ्रा बेफोरनि सायावनो जोङो आयदाफोरखौ लानानै बा जोंनि हारिमुनि आयदाफोरखौ लानानै जोङो बाहागो लाहैनाया मोजां जागोनखौ आङो बुंनो लुबैयो गिबि गिबियावनो आङो खौरांगिरि फंबायमोननिसिम आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरबाय दिनै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जोनोम सान 10 जुलाइ दिनै फैयै फैयै 1900 मायथाइयाव जोनोम मोन्दोंमोन जोंनि बे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बे आइजो आफादखौ गिबिसिन दानायाव जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि नाजानायाव बर' समाजावबो मोनसे आफाद नांगौ एबा हायेनारि आइजो आफादनोबो मोनसे आफाद नांगौ बेखौ सानखांलायनानै बिथाङा जोंखौ दाना होदोंमोन आरो बे गिबिसिन आफाद दानायाव आथोब हिसाबै जोंखौ सिनायथि होदोंमोन बे आथोबनि गिबिसिन आफादगिरियानो जाहैबाय आब' प्रमिला रानि ब्रह्म बिथाङानो गिबिसिन आथोबनि आफादगिरि आरो बिथांनिमोननि दैदेननायाव दिनै जोंनि बे बर' आइजो अनसाय आफादा दिनैसिम थांनानै थादों आरो गिबिसिन स्टेजाव जायगा मोन्दों बा राजखान्थियारि बिथिंफ्रावबो बाहागो मोननाया जों आब' प्रमिलामोन दैदेनबोनायनि थाखायनो जों दिनै बेबादि स्टेजाव गसंनानै थानो हादों आरो इयुनाव जों राजनितिकआनो जा माहारियारि आफादानो जा जेखि आफादावनो जा बिबान मोननो थाखाय गावनि मोन्थायखौ बाहायनो थाखाय जोङो आइजो आफाद जानानै दिनै गसंथानो हादों आथिखालाव दानि बिहामजोफोर खारनायनि गुबै थांखिखौ बुंनो थाङोब्ला आं बेखौनो बुंगोन उन्दै बैसोआव हाबा जानाय उन्दै बैसोआव हाबा जानानै बिसोरनि सानस्लाबनो हायै माखासे गियान बे गियानफोरखौ हास्लाबैयाव उन्दै उन्दैयाव बैसो जाबाय गावनि संसारखौ बिसोर सामलायनो हायाखिसै देलायनाय समाव देरफुनाय सम बे समखौ बिसोर सानबाय आरो मबाइलनि जुग दिनै बे मबाइलाव बिसोरो मा रायलायोबा मा बेया सैथो बाथ्रा बेखौ बिसोर सानस्लाबनो हायाखै आं बेखौ बुंनो थांगोन दिनै गुबुनजों थांखारनाय बा गुबुनखौ हाबा लाफिननायनि गाहाय थांखियानो जाबाय उन्दै बैसोआव हाबा जानाय उन्दै बैसोआव हाबा जानानै बिसोर सानस्लाबनो हायैयाव गोरोन्थि मावनाय आं बेखौनो बुंनो सानगोन आरो बे समाव आथिखालाव जिनाहारि बे सोदोबा दिनैसिम जों जेसेखि आफाद दाया मानो जेसेखि उदांस्रि होननानै जों गावखौ सानना लायो दिनैसिमबो आइजो माहारिया उदां नङा मानोना जों दिनैसिमबो गावखौ उदां होननानै हारसिङै बेरायनो हायाखै बा सरकारा जेसेखि जोंखौ प्रटेकसन होआ मानो जोंखौ बे प्रटेकसन होनायाव एसेबां जाफुंसारदों होननानै जों साननो हाया मानोना ओंखायनो जों हारसिङै दिनै थाबायनो हायाखै बा बेरायनो हायाखै जिनाहारिनि खामानिफ्राबो बेबादिनो जालांदों आरो माखासे
बाथ्रा दङ जोंनि गाननाय जोमनायनिफ्रायबो माखासे गुबुंले थासारि सोमजिदों होननानै आं आइजो हारिनिफ्राय बुंनो सानदों। बे गाननाय जोमनाय बे गथ'आ माबायदि गाननानै थाङो बबेयाव मा बेरायहैदों बेखौ जों दिनै बिमा बिफा जानानै बिसोरखौ नोजोर होनाय गाननाय जोमनायाव नोजोर होनाया जोंनि थाखाय बेबो मोनसे गोनांथि। फैबाय थानाय समफोराव जोङो आइजो आफाद जानानै बिथांमोनखौ बुंनो सानगोन जे जों जेरावखि थाङा मानो जों साग्रिद जानानै थांनांगौ, गावखौ साबधान जानांगौ आरो गावनि जाबादियै थाङोब्ला जोंनि थांखिफ्रा गुबै एबा गोथों थांखियाव थांनो हायो। बेफोर थांखिजों थांनो थाखाय जों बिथांमोनखौ खावलायगोन। मानोना जों दिनै हारिनि आफादफ्राल' जों बेखौ फोथांनानै लाखिनो हाया। बेनि थाखाय गाहाय गुबैयानो जाहैबाय रायजो राजा, बिमा बिफा, न'खर बेफोर गासिबो बेस खालामनानैसो मोनसे गोग्गो आफाद जानो हागौ।